खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय आंनि केकेलाय बर' रादाबनिफ्राय दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननो थाखाय लानानै फैलायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। दिनै रबिबार बाराय दिनै ISL लीग हिर' भार्सेस बड'लेण्ड 11 जोंहाय डिमाकुसियावहाय फुटबल बादायलायनाय जागोन। बेयावहाय हलिचरन नार्जारी, दुर्गा बर', पाउलिना बर' बिथांमोनहा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जायो। बेयाव गासै रां मोननायफोरखौहाय दैबानाजों सिलिंखार बिलिंखार जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होगोन होननानै मिथिनो मोननाय जायो। बे खौरांखौ मिथिनानै गासै ओनसोलनि सुबुं आरो गासै सुबुंफ्रानो मोजां बाथ्रा होननानै मिथिनो मोननाय जादों। बे मोनसे आसाम हादरनि आरो गासै BTR नि ओनसोलफोरा बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। आसाम तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपन बरा बिथाङा बुंदों, रायजो राजाफ्रा दिनैहाय BJP खौ सैला, जायनि जाहोनाव BJP खौ सैयैनि जाहोनाव BPF आरो UPPL खौबो बड'लेण्डआवबो सैला होननानै बिथांमोनहा बुंदों। मानो होनोब्ला दिनैहाय गासै बेसेन बारायनाय आरो गासै थगायनानै जाबोनाय बायदि नुनायखाय दिनै बड'लेण्डनि गासै ट्राइबेलफोराबो आरो गासै बड'लेण्डआव थानाय सुबुंफ्रा दिनै BJP हान्जाखौ दुखु मोनदों। BJP हान्जाखौ दुखु मोननायनि जाहोनावनो दिनै BPF आरो UPPL मोननैबो हान्जानि गोजानाव थांगासिनो दङ होननानै तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपन बरा बिथाङा बुंदों। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे जनता भवनाव मेल खुंनानै सावराय मेल लानाय जादों। बेयावहाय आसामनि दैबानाजों सिलिंखार बिलिंखार जानाय सुबुंफोरनो आरो फरायसाफोरनो बिजाब बायनानै होनो थाखाय 1,05,390 फरायसाफोरनो बिजाब बायनायनि मुङावहाय 1,000 रां हिसाबै होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। आरो 25,000निबो बारा नखरफोरनो दैबानाजों सिलिंखार बिलिंखार जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइ हिसाबै 3,800 रां होनाय जागोन होननानै फोसावदों। आरो बे हाबाफारिखौ 25 जुलाइनिफ्राय लानानै नायगिदिंनानै खम समनि गेजेरावनो बे अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। अल इन्डिया रेडिअ बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि रनजिता बर'आ थैनो गोनां जाबाय। 43 बोसोरावनो अबथिरा थैनो गोनां जाबाय। रनजिता बर'आ किडनि आरो हार्टनि बेमारजों साग्लोबनानै गोबाव बोसोरनिफ्रायनो दङमोन। गोबांथार फाहामनो नाजादोंमोनब्लाबो गोबां हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो फाहामनो हानाय जायाखिसै। सिगां स्वाति मेडिकेलाव लांनानै बेखौ फाहामथाय होदोंमोन आरो हामबाय होननानै न'आव लाबोदोंमोन। उनाव बेमारा सिखांनायनि उनावहाय GMC आवहाय लानानै थांदोंमोन। बेयावनो जोबथा हां हगारनो गोनां जाबाय। बिसिनि न'आ तामुलपुर जिल्लानि नतुन हावली गामिनि थागिबिमोन। बिसायनि मुंखौ सुरेन रामसियारि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौनो खोनानानै BTR नि CEM प्रमद बर'नि बिसि फारुल बरारिया जोबथा बिदाय हैदों। मोनसे दुखुनांथाव खौरां आरोबाव BTR ओनसोलाव फिन गुलि गावग्लुंनाय जाथाय। फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो सिनाय मोनै दुथांफोरनि गेजेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला भारत भुटान सिमानि सान्तिपुर फरेस्ट केम्पआवहाय जादों बे जाथाया। दंफां फालांगि खालामग्राफोरा सान्तिपुर फरेस्ट केम्पआवहाय सिखा रुवा लानानै गाग्लोबफैदोंमोन। आरोबाव चिरांनि हाग्रानि बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला बे दुंहाव थासारिखौ गोजोन थासारियाव लाबोनो थाखाय आरोबाव गड़ 11 गुलि गावनो गोनां जादों गोजौआवहाय होननानै मिथिनो मोननाय जायो। बेबायदि जाथाय जाबाय थानाया जोंनि BTR ओनसोलाव जोबोद दुखुनांथाव खौरां। सान्ति सुक्ति जानायनि उनावबो बेबायदि जाथायखौ गोबां जायगायाव जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। मोनसे सोमोनांथाव खौरां, सरकारनि हाखौनो दिनै सासे पाब्लिक मानसिया सेनानै लानो नागिरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कक्राझार जिल्लानि फालांगि चन्दन फार्मनि फंबाय सन्जय पालानो वाटार रिसोर्सनि हाखौ वाटार लुनो नागिरनायखौ लेबारफोरखौ बुनो नागिरनानै होस्रांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेयावनो राहुल फुकन, डिपुटि इन्जिनियार राजु ब्रह्म मोनहा फैनानै सन्जय पालजोंहाय दान्थे बिदान्थे जादोंमोन
आरो बेयावखौ उनावहाय दान्थे बिथान्थे जानायनि उनावहाय सन्जय पालआ नागारनानै थांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाया 666.2 काठा 15 लेसार बे फाथार हाटनि क'क्राझार ओनसोलनि वाटार रिसोर्सनि हाखौनो गावसिनि होननानै सन्जय पाल बा चन्दन पाल मोनहा सेनो नागिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। सिगांबो बिदा चन्दन पालनि सायावहाय एफआइआर होनाय जादोंमोन, नाथाय एरेस्ट खालामनाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बेकग्राउन्डआव सोर दङ बेखौसो सोमोनांदों ओनसोलनि सुबुंफोरा, मानो एरेस्ट खालामनो हानाय जायाखै होननानै। बे हाया सोरनि जामारगोन जोङो उनावसो मिथिनो मोनगोन। चन्दन पाल आरो सन्जय पालनि जागोन ना सरकारनि हा जागोन जोङो बेखौ उनावसो मिथिनो मोननाय जागोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।